गोमोन गोमोन थालिर गोजा गोजा आपेल ब्रेडजों लोगोसे जादो मर्निं ब्रेकफास्ट ए नोंबो खोब दंबाय माथो थां नोंबो लोंहैदो थां जागोन आमाय फिसाफोर आं बोरायबाय आंनि प्रिन्सिपाल साख्रियाबो रिटायार जाबाय आं थांना थासान्दियाव नोंसोरनो बेखौल' आं बुंगोन दासिम जों अनलायनानै जेरैबायदि खुसि न'खर दाबोदों थिग बिब्दिनो आं थैखांनायनि उनावबो बे अनलायनायनि दिरुंखौ नोंसोर रावबो बस'नो मोननाय नङा जोंफुङाथ' फिसा फिसौ कन्ट्रेक्टर जाबाय नाथाय सोमखोरा MA पास जानानै मा मावनो सानदों सानदोंमोन राजनिति गेलेनो खबरदार फिसा दानि राजनितिक हान्जाया गावजों गाव एना एनियानो बारा जाबाय आं बेखौ माब्लाबाबो लाइ होआ मानो आयै आदाया मानसि गिदिर जागोन मिनिस्टार जागोन आहा मिनिस्टारनि बिनानाव होनजागोन जेखि जाया आं देरसिन बिदा जानानै बुंगोन जोंहा जोबथारनाय हिसाबै बिनानाव अनजिमानि हाबाखौ बयनिख्रुइबो साबसिन आरो गाजा गोमजासिन खालामनांगौ नङा होननाया दाबादियाव अनजिमानि हाबायाव ओरैबायदि रंजागोन ना आङो Didi mau tuh. Gimana? Ini waktu udah. Nak kau. Này. Mẹ bây giờ nữa. Thầm này. Fagal. Hori naonai. Mauzi, बायराव ओंखारबोलाय सोरबा खुसिं खालामनाय बायदि बै जायगाखौ नाहरलाय बेसे मोजां नुयो नंगौथ' आंबो बे जायगाखौ जोबोद मोजां मोनो खाथियाव थुनाय मा जाखो आयदै what only जानाय मा आंनि मावजि आं रावनिबो ना बेदर खावाखै आं रावनिबो ओंख्रि खावनानै जायाखै आं रावनिबो ना बेदर खावाखै आयौ आयदै खर' मेलेमासो गबायदां बिख्लासो गुब्रुबाय नामा आयदै नोंहा मा जादों आहा जायाखै बाबु बे जोंनि मेमसाबासो जादों गुन्दाफ्रा बे जोंनि मेमसाखौ होसोगासिनो दंथारो थ'थ' बाबु नों जोंनि मेमसाखौ बासायोब्ला नों जोंनि मेमसाखौ मोनथारगोन जोंनि मेमसाबा नोंजों समायथारगोन बाबु थ' बहा दं बै लामा खिंखियाव थ' बाबु थ' सालाफोरखौ होनानै हांगोर बल्ला बल्ला खालामजोबनो थ' साला गुन्दागिरिफोर
फैसाया नस्थ' जाबायगोनलै जाने खादो खादो खादोलै बुंदो दानिया मा जायामोन आंनि जेबो दाय गैया आं बिसोरखौ सिनायाबो नोंनि मुङा समायना होनो आंनि मबाइल नाम्बारा 9435023106 आं UN कलेजाव फरायो आफाखौ सिनायगोनदां आंनि सोंनायनि फिननांगौआ मोनसेल'मोन थेवबो अरजाला दे आइदे उदै बिगुर सालायलायबाय हाबाब जा बोलो दंना नोंनाव दिसं सालाफ्रा फ्लट खारजोबलांबाय थिगैनो दं दे बाबु थिगैनो दं मावजि नों गोजानाव थां होनदों अन्नानै ब्रादारनि मुङा सोमखोर होनो आं बिदिब्ला थांदिनि बाय प्लिज सोमखोर आफाया नोंखौ नुब्ला जोबोद मोजां मोनगोन जोंनाव थांनो थ'ना आं दिनै थांथ'ला समायना मालाबा सम दिहुननानै थांसिगोन थादो बाय जागोन बाय I love you आबौ ओरै फैथ'लाय मा फिसौ आबौलै ओरै फैथ'ब्रा थांगौ फिसौ बाहाय जिरायथ'लै आबौ ओइ आबौ मानसिया बोरायबा मानो खानाय दारि मोनोब्रा खोनासं फिसौ बे जों नुनाय गुवार बुहुम बिखायाव जेसेबांनाखि दाउमा दाउसा जिब जिराद थाया मानो गासिबो जोनोम जानानै उन्दैनिफ्रायनो देरबोनानै बोरायनानै थैलाङो मिथिबाय आंबोथ' बिदिबा आबौ बायदि बोरायगोन औ फिसौ आं बोरायबा माबायदि नुगोन आबौ नोंखौ मुख्रा गुफुर बुन्दा बायदि नुगोनब्रा फिसौ आबौ नों आंखौ जाबायदि अनोना गोदो आबै आबा आदै आनैमोनखौबो जोबोद अनोमोन ना औ आबौ सना नोंखौ आं जेरै अनो गोदोबो आं रावखौबो गोरा खोथा बुंफेरबोआखै देनाय आबौ नों माबायदि अनबोआमोन खोन्थानायसाय बिदिबा खोनासं फिसौ
न'खराव सोरां फैयो सनानि न'खरखौ नोंनो दागोन आयौ अननायनि बेन्दोंजों बेंखनना दोनगोन नों खुसिब्लानो बयबो खुसि आय होनब्लासो न'खराव सोरां फैयो सनानि न'खरखौ नोंनो दागोन आयौ अननायनि बेन्दोंजों बेंखनना दोनगोन अनसुलि नों आंनि आंगोनि अननायखौ होयो नों गोरबोनि जिउनि मोदाय आंनि आंगोनि अनसुला नों जोंनि न'खरनि नायहर हनै फारौ जराया खुगा रुजु रुजु रायज्लायलायदों अनज्लायनाय गारांजों गोसोनि खोथाखौ फोरमायलायदों अनज्लायनाय गारांजों गोसोनि खोथाखौ फोरमायलायदों नायहर हनै बागाननि बिबारफ्रा हायला हुइला बारजों मोसादों बेरे सिखिरिया बाहां बिरहां खुसिजों रंजादों बेरे सिखिरिया बाहां बिरहां खुसिजों रंजादों ला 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 गरम बिफद नोंखौ दहायलै मेम साहब दहाय मा जाखो आइ बेनि आखला बांद्रायबाय आफा मा जादों बाथ्राखौथ' आं मिथिग्रोनांगोन ना आइ माने आफा आंखौ गुन्दाफ्रा होसोनानै हमख्रबदोंमोन बे समावनो सोमखोर होनाय सेंग्रायासो थिसुम थिसुम होननानै आंखौ रैखा खालामदों नङाब्लाथाय आं मा जागौमोनथाय बेजोंनो आंखौ जरायदों बियो माने ओरै जादों सार सोर सानैजों बाय बाय था था होनलायबाय थानाय समावनो आङो आइ लाभ इउ होनफ्रांगारदों सार हा मानसिखौ मानोथ' लिंबोआखै आइ लेंबोदोंमोन आफा उनावसो फैनो होनदों नों आरो आं फसायनाय नोंनि थाखायनो नांगौ आइ सासे लेखा गोरों मोजां बिजामादै बेलाय माथो आं बुंखाथारदों नङाना नायब्लानो बर' सेंग्रा बादि नुनाय बोलोग्रा गुफुर दाद जांगिला नाफाम जाग्रा अमा जाग्रा अनला खारै जाग्रा नुखाथारोलै सार दाबायदियाव मेम साहबनि हाबायाव आं ओरैबायदि मोसागोन ना सार बें बेरे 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 बें बेरे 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 रे बें बेरे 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 आच्छा लोगोफोर नोंसोर सोरबा सोमखोर होनाय सेंग्राखौ सिनायो नामा बाल एनिबडी मा नोंहा बेजों माबाफोर लेनदेन दङ नामा लेनदेना मानि यु नो आं बेखौ जोबोद मोजां मोनो बा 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 हा माबोरैथो लोगो मोनलाय जिनानो माने खोनासं दे लोगोफोर दे बिदिब्ला नोंनि लाभ स्ट'रिखौ खोन्थानाय येस बिदिब्ला खोनासं
थारमाने सानसेखालि गुन्दाफ्रा आंखौ होसोनानै हमख्रबदोंमोन मिथिबायना बे समावनो सोमखोरा फैनानै थुसोम थुसोम होननानै ओरै ज्राव ओरै गांलाब खारजोब्बाय बिसोरो बेबायदिब्ला आं बेबायदि जोहोलावखौ माबोरै मोजां मोना जानो हाय मेरी जान प्रमिस I love him आहा फाग्लि सोमखोरा एमए पास बियो आंनि आदासो बिदिब्ला अनजिमाजों समायनाजों सोमोन्दो सोलायनायनि पार्टि जाहोनांसिगोनहाय थोद फाग्लि हेलौ आफाया नोंखौ जोबोद नायनो लुगैदोंनो प्लिज नों जोंनाव फैना आंनि बे बेकार जिउखौ आं उदां खालामनो समाय मोनथ'आखै समायना आं जेब्ला सम मोनगोन अब्लानो थांगोन अके धोद रना आं हले नोंनि सोमोन्दै नोंसिनि सिस्टार अनजिमानिफ्राय गासिबो मिन्थिजोबखाबाय सोमखोर I love you Do you love me? अके बाय धोद रना माब्ला फैनो होनदों आं बुंदों आं जेब्ला सम मोनगोन अब्ला नोंनो खौरांखौ हरगोन अके बाय बाय आयौ फाग्लिखौ हाबा जानायनिफ्राय दिनैसो नुथारबायहां हा माब्रैथो दं दङहाय लोगो आहा खाफाला नोंसिनि बायदि नङा रिटायार्ड प्रिन्सिपालनि बिहामजो लायानो मानोथो गारि घरा बायथिनाखै उनाव रायज्लायनोसैहाय लोगो थांलायदोहाय लोगो दे बिदिब्लालाय मालायफ्रा गथ'फोर स्कुलाव दोनलांब्ला गारि घराफोरजों दोनलांगोन जोंहासो हनै लासिं सिं नामावसो रिटायार प्रिन्सिपालनि बिहामजो गारिफोर बायनो रांफोर दंजायोब्लासोमोन बायजागौमोन बे रिटायारनि मोननाय रांखौ 2 लाख रांसो बिथ'नानै लनफोर लादेरनानै बायबा माथो जायो न'फ्राव थाखायोब्लाबो सम सम भाराफोरबो होनो हायोना आफाया रिटायारनि रांखौ बिनानाव अनजिमाखौ बिलाइ हरोब्ला खरस खालामनोसो दोनदों आरो बेंकनिफ्राय लन लानाय रांखौबो सुख'जोबाखै होनदों गावहाबोथ' आखायाव माखासे फुजि थानांगोन ना नोंहा बिदिब्ला माथो बाहागो मोनखो आं हले मिन्थिया दिनैनिफ्राय गथ'खौ स्कुलाव सोर दोनलाङो दोनलां आं हले दोनलांखाया हा बहा थांनो नागिरदों समखौ बेकार हगारनानै मा लाब मालथि आं टिउसन फोरोंनो न' नागिरहैनां गरसे गरनै संख्रि फानलु जानो राङाथ' फैगोन नोंनि साननायखौ आं माब्लाबाबो मदद होआ नों गोदोनिफ्रायनो साख्रि मावनानै रिटायार जाबोबाय दा नोंहा जिरायनानै जानायनिसो सम आं बुंदों नों मावनो मोना आफा जोंफुं मा खौरां खौराङा जेबो नङा आफा नोंखौसो एसे नांथ'गौमोन थुथु बुंदो आफाया आंनो कन्ट्राक्ट मावनो 2 लाख रां हरथ'दो बिल मोनब्लानो होफैफिनथारगोन आङो बेराफारसे
कम्पानिनि साख्रियाबो जाहां जाहां। राङाथ' दङ, नाथाय न'नि खथा बारायनायाव सरकारनिफ्राय 6 लाख रां लनखौबो दाबो सुख'जोबनो हायाखै। बेराफारसे अनजिमानि हाबानि थाखायबो रांखौ दोनखानांगौ जादों। नाथाय नोंबोथ' आंनिनो फिसा। जागोन दे, सेगावनो लिरनानै हरनोसै आं। बिल मोनब्लाल' थाबैनो होफैफिन। जागोन आफा। आदा, आंथ' नोंखौ मोनसे बाथ्रा खोनादों। मा बाथ्रा बेलाय बुंनाय? दा थगाय दे आदा। नों समायनाखौ मोजां मोनगोन ना मोना? नों माबोरै मिथिया? मिन्थिया। जोंजोंनो कलेजाव जयै फरायो। मालाय माहाजोनथारनो, इन्डास्ट्रिबो दंलायलायोनो। बेखौनो हाबा खालामदो आदा, सम्पथिफोरबो मोनबाय बायो खोमा। जाम्बि, दानो नङा। नोंखौ बिलाइखांनायनि उनावसो बियो नोंनि नोमबाजै जागोन। मिन्थिबाय जाम्बि? आहा, आं आइनो खिन्थाहैनोसैबो। आरे अनजिमा, र'। न' मा खालामनो सानदों खालामदो, नाथाय रांखौलाय आं कन्ट्राक्ट मावनो होननानैसो बिनानै लाबोदों। May I come in, sir? Yes, come in. मा खौरां? सार, आं MA पास। मोनोब्ला नोंथांनि अफिसाव फिसा साख्रि मावगौमोन आं। साख्रिखौ बेबायदि दाउ अमा नागिरनाय बायदि नागिरबा मोनो? आंनावथ' दा भेकेन्सि गैया। थां, 10 बोसोरनि उनाव फै। सार, आं बुंबायना 10 बोसोरनि उनाव फै। थांदो। अरे सोमखोर, ओइ सोमखोर, बहा फैयामोन? अफिसनि दरखं सैमा फाग्लाफोरबायदि साख्रि नागिरलाबायदोंमोन आं। दस्राफ्राव इन्टारभिउ होबाबो मोना, कम्पानियाव मावनो नागिरबाबो मोना। आच्छा, मा मावनानै जाबावनांगौब्रा दाब्ला? बेखायनोथ' आङो मेट्रिकआव खेबसे गार्लिनजोंबो गारि ड्राइभार जादोंब्रा। आच्छा दाब्ला, आंबो गारिखौनो सालायनोसै। नों सालायनाय बादि सोरनावबा गारि दंबावो नामा? नों सालायनोब्ला जोंनि माहाजोनाव गंसे एल्ट' दंबावो। नों आंजोंल' थु। जागोन। सोमखोरा MA पास, नाथाय दा जासिगोन गारि ड्राइभार। बिदिब्ला बे सार्टिफिकेटखौ मानो बाव आंलाय? ओइ सोमखोर, बिदि नङालै। सानसे समाव बे सार्टिफिकेटआ खामानि होगोन। नों आंजोंल' फै। थ' बाजै, कलेज उइक दङ, आं कलेजाव थांसै। बे न'आवलाय सोरथो मावनानै जाहोग्रा दङ? सानफ्रामबो थांहां फैहां जागारग्राल'सो। बेरायफुंजानो सेंग्राफोरसो नायगोन दा नोंलाय? मा जादों? मा जानो? सोर मावनानै जाहोग्रा दङ नों न'आवलाय? गासैबो बोरायब्लाबो बुरैब्लाबो, सेंग्राब्लाबो सिख्लाब्लाबो जिराय जागारग्राल'सैसो।
ए मेजेम है सिखाया हर हाग्राखौ आं एवनोसै आं हरालै आमाय हरलै बखा होद आमाय ओरैनोबा सिखानि उदैया गोबावथारलै बोरैबा बबाव मा जानांगौलै आं हरालै है आमाय बखा बौवा हर होद आं हरालै आमाय है बखा हरालै हरा हर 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 होद आंखौसो दामलाबायगोन नामाब्रा दानालै बानायसो